खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय आसामनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब फोरबोनि बोथोरनि समाव गिबि मन्थ्रिया मोनसे गोजोनथाव रादाब फोसावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रेशन कार्ड खान्थियाव मख'जाथाव गोदान सोलायनाय फोसावदों जाय फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय गोहोम गोग्लैगोन मख'नो गोनांदि बे सोलायनायनि थांखिया रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय नखरफोरनि थाखाय आदार रैखाथिखौ बांहोनाय दासिमाव रेशन कार्डनि गेजेरजों बेसेन नाङै माइरं मोनबोबाय थादों नाथाय फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय माइरंनि अनगायैबो रेशन कार्डनि गेजेरजों गुबुन आरोबाव मोनथाम आदार मोनफादेरगोन नंगौ बे खेबनिफ्राय खालि माइरंल' नङा माइरंजों लोगोसे स्नि संख्रि आरो दालिखौबो होगोन रायजो सरकारा साबसिडिनि बेसेनाव रेशनाव मोननो हागोन स्नि संख्रि आरो दालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव फोसावदों दि साबसिडिनि बेसेनाव रेशन फारिलाइयाव स्नि संख्रि आरो दालि बेफोर मोनथाम गोदान मुवाफोरखौ सोफादेरनाय जादों दालिनि बेसेना हाथाइ बेसेननिफ्राय 25 रां बाङाय स्निनि बेसेना हाथाइ बेसेननिफ्राय 25 रां बाङाय आरो संख्रिनि बेसेना हाथाइनि बेसेननिफ्राय 10 रां बाङाय बेसेनाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो साबा सोद्रोमा गोनां नखरफोरनि थाखाय साफ्रोमबो सुबुङा 1 किल'ग्राम आरो सा 6 सोद्रोमा थानाय नखरफोरनि थाखाय साफ्रोमबो सुबुंनि गासै बिबाङा 2 किल'ग्राम मख'नो गोनांदि बे बिथांखिखौ गिबियावनो 1 अक्ट'निफ्राय गं 10 जिल्लायाव जागायनाय जागोन बेनि उनाव 1 नभेम्बरनिफ्राय आरोबाव गं 25 जिल्लाफोराव गोसारहोनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों আমাৰ ৰেচন কাৰ্ডত এতিয়ালৈকে আমি বিনামূলীয়াকৈ চাউল দি আছো 1 অক্টোবৰৰ পৰা আমি ৰেচন কাৰ্ডত দালি দিম চেনি দিম আৰু নিমখ দিম দালিৰ দাম বজাৰতকৈ 25 টকা কম হ'ব চেনিৰ দাম বজাৰতকৈ 25 টকা কম হ'ব নিমখৰ দাম বজাৰতকৈ 10 টকা কম হ'ব 5 জন পৰিয়াললৈকে 1 কেজিকৈ পাব আৰু 5 জনতকৈ যদি ওপৰত পৰিয়াল থাকে ৰেচন কাৰ্ডত তেওঁলোকে 2 কেজি পাব অৰ্থাৎ 5 জনলৈকে 1 কেজি 6 জন হলে তেওঁলোকে 2 কেজি পাব এই ব্যৱস্থাটো আমি 1 অক্টোবৰৰ পৰা আৰম্ভ কৰিম যাতে দুখীয়া মানুহে ঘৰো পাব পাৰে অৰুণোদয় পাব পাৰে আমাৰ ৰেচনত চাউলে অকল নহয় দালি নিমখো পাব পাৰে এই গোটেই ব্যৱস্থাবিলাক আমি কৰিছোঁ আৰু দুখীয়া মানুহ উপকৃত